खुलुमबाय आंनि मुङा मीना बसुमतारी आङो भैरबखुन्द आंग्राजुलि गामिनि फरायनायाहाय उदालगुरि गर्ल्स हायर सेकेन्डारि स्कुलाव न'निफ्रायथ' गोजानानो जायो एसे जागोन बिदिनो 40 मिनिट 30 मिनिट लायोमोन आरो 86.2 मोनबा साबजेक्टआव लेटार स्टाडिज ध्यान ओमफ्राय एडुकेशन पलिटिकल साइन्स एमआइल बेसांखिनियानो बेनिफ्राय नोङो दायो जों नुबाय जिहेथु बर' बिजोंजों जिहेथु जौसिन फरायसालिखौ गिबियै फरायनो माबायदि मोनखो जेनेबा इंराजिनिफ्राय फरायनो गोनां जायोमोन सिगाङाव दानिया बर' बिजोंजों माबायदि मोजां मोनदो माने गासैबो साबजेक्टखौनो फरायनायाव गोरलै मोनदों आरो माने गुवारै बुजिनो जेरैबाबो गावनि रावजों फरायनो मोनबा एसेबाबो बुजिनाया गोरलै जायोना बिनि थाखायनो जोङो पार्सेन्टआनो एसे मदद खालामो ओमफ्राय इयुनाव मा जानो आङो बिए खौहाय पलिटिकल साइन्स लानानै मेजर लानो नागिरदों इयुनाव बिदिनो आङो सासे लयार जानायनि दाथ' गोबां माने कर्सबो दंसै इन्टिग्रेटेड कर्सबो दं बेफोरखौबो लानो हायो दायो ओमफ्राय पलिटिकेलाव दायो मेजर लागोन बेनिफ्राय नोंनि फरायनायावसो बांसिनै हेफाजाब होदों आंनि फरायनायावथ' बिदिनो आंनि पेरेन्टसा जाखिनि नांगौ फरायनायाव बेफोरखौ होजोबोमोन गासिबो फरायनायाव नांगौ जानाय बिदिनो सोलोंथाइ लानो फैनायाव फरायसालियाव थांनाय फैनायनि खरसा बिदिनो आरो फरायसालियाव सार मेम मोननि फोरोंनाय जिहेथु आंनि पेरेन्टसनि सापर्ट आरो आंनि फोरोंगिरि स्कुलनि आरो आंनि गोसो होना फरायनानै आं बेसेबांखिनि पार्सेन्टेज लानानै उथ्रिनो हादों आरो बिथांमोननि माने गोबां थुलुंगा न'खरनि आरो फरायसालिनि आरो आंनि गोसो होना फरायनायजों गोसो होना फरायबानो हायो नङा हायिनि खोथा गैया दिनै जिहेतु नोंखौ बरायबाय बरायनानै नों बोरै मोनखो दायो गोजोननाय मोनदों बे बरायनाया नोंनि जिउआव एसे थुलुंगानाय लाबोगोन इयुनाव लाबोगोन बेसेबांखिनि बुंनानै दोनथ'नो सानो आङो आंनि गामिनि मुङा आं फरायदोंमोन जिअग्राफि आरो जेनेरेल साइन्सआवहाय लेटार मार्क लाखिदोंमोन खालामबाय आरो फरायगासिनो दङ जानो गोसो आरोना आनजादनि सिगां बेसेबांसो घन्टा फरायदोंमोन बेयो फार्स्टनिफ्रायनो नाथाय उनाव बिदि फरायनो थाखायमोन आंनि फरायनाया नोंनि न'सिमहा गिदिरनि बे सकासे खामानि फैबाय खिन्थु बेबायदि ओनसोलाव फरायनायनि गुबुन मोनसे परिबेस दिनै गैया आङो फरायनायनि मोनसेल' फरायसालि गभर्नमेन्ट फरायसालि होनब्ला बेल' दङ मोनसे संस्था जानांगौ बियो नाथाय बे फरायसालिनिफ्राय जोंनि न'खरा खैजोन फरायखो साब्रै आर्टस लादों जोंना दखरा आफादफ्रा गुबुन गुबुन दखरा आफादफ्रा जिल्लायाव मिरुआ फरायसंनो हायि टप 10 जों लादों गुबुन गुबुन दखरा आफादफ्रा स्कुलनिफ्राय आरो आंनि आफानि मुङा बिफा दैमारि आरो आंनि आइनि मुङा माकुनि दैमारि आङो दायो एडमिसन लादों डायमन्ड इंलिश स्कुलाव आरो आंनि HSLC आव पार्सेन्टेजआ जादोंमोन 80.34%। आङो 12 घन्टा फरायोमोन बरायनाय हाबाफारिखौ लानो थिरांथा लादोंमोन डायमन्ड इंलिश स्कुल नांगौ जायो नैबे हाबाफारिखौ खुंनायाव बेखौ गासैखौ जोङो
बर' बिमानि रावजों फरायनानै गोजौ बेनि रेकर्डखौ सोबनानै गोदान रेकर्ड खालामनो हागोन आफादफोरा